दिनै न'खराव रावबो गैया होननानै बिब' बिनानाव इउटुबनि गेजेरजों नांलायफैयोब्ला जेसेबां गाज्रि नुयो। बुंनोनो रावानो गैया, मा होनना बुजायगोन? बुजायग्रा दंना गैया? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, सनिया कुइन आरो बिनि बिनानावजों नांज्लायबाय थानाय एबा दावराव जाबाय थानायखौ लानानै आदा जेम्स बिथाङा बेनि सायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो। आरो बिथांमोननि बेबायदि ससियेल मिडियायाव गावनि असे बिब' बिनानाव दावराव खालामबाय थानाया मोजां नङा। थ' आदा जेम्सआ बिथांमोननि सायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंना नायग्रोदो। सनिया कुइन आरो बिनि बिनानाव बिनि सोमोन्दै बुंगोन फंनैसो। जों दिनै बिब' बिनानाव नांलायनायखौ नुनानै आंनि हिन्जावाबो आरो आंबो जोबोद दुखु मोनदों। बिसोरखौ बुजायग्रा रावबो गैया नामा होननानै। मानो होनोब्ला न'खर गंसेयाव बिदा बिफं नांलायनानै बुज्लायनानै न'खर गंसेखौ सिफायो। दिनै जोङो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों मा नुनो मोनदों? बिब' बिनानाव नांलायनाय। बेसे दुखुनांथाव। बिब' बिनानावफोरा माबायदि अनज्लायो गासैबो मिथिगौ। न'खर गंसेयाव बिब' बिनानावा जाबायदि अनज्लायनानै थायो। दिनै जोङो मा नुनो मोनदों? जों सानदों बिसोरखौ बुजायग्रा रावबो गैया नामा? मोजां बाथ्रा बुंग्रा रावबो गैया नामा? मानो बेफोरबायदि जादों? फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों बेथ' मोजां बाथ्रा जायाखैना। गोबां गाज्रि नुदों। बेफोरबायदि जानाङा बिब' बिनानावनि गेजेराव। आरो नोंसोरना न'खराव रावबो गैखाया, बिमा बिफाबो गैखाया। आरो बिमा बिफा गैयि मानसिफोरा माबायदि जानांगौ, माबायदि देखायनांगौ, माबायदि अनलायनानै थानांगौ? दिनै न'खराव रावबो गैया होननानै बिब' बिनानाव इउटुबनि गेजेरजों नांलायफैयोब्ला जेसेबां गाज्रि नुयो। बुंनोनो रावानो गैया, मा होनना बुजायगोन? बुजायग्रा दंना गैया? नाथाय बेफोरबायदि मालाबाबो जानाङा बिब' बिनानावनि गेजेराव। सेंग्राफोरासो बुलायलायो, हिनजावफोरा बेफोरबायदि स'सआव जाया। आरो जों दिनैसिम नुनोबो मोनाखै ससियेल मिडियानि गेजेरजों।